हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ दिनै मानि सायाव सावरायनो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि दुंहाव थासारि आरो दुखुनांथाव जागासिनो नोंबा नों आंबा आं बे मा नोंबा नों आंबा आंहा मात्र बेयाव राजखान्थिनि मा होनो दोहौ सोमजिगासिनो दङ राजखान्थिखौ लानानै किन्तु बे पिआइएल केस होनाया जोंनि बर' हारिनि थाखाय गनायथाव नंगौना नङा साबजाथाव नंगौना नङा बे पिआइएल केस होनाया जोंनि बर' हारिनि थाखाय माबा मोनसे खहा खालामगोन नामा माबा मोनसे खहा जादों नामा बे पिआइएल केसआ मा माने बेयाव लिरनाय दं मा दफा दं माने मा दफानि सायाव माने गनायथाव नङा बेखौ बासिनाय दं बेखौ जों मिथिग्रोनांगोन गिबियाव जोङो सोरबा राजखान्थिगिरिया केस होदों सोरबा बबेबा राजखान्थिनि होननानै जों बेखौ नेग्लेक्ट खालामनायनि सिगां जों पिआइएल केस होनायनि सायाव एबा पिआइएल माने केसनि सायाव जों माने गुवारै मिथिग्रोनांगोन बेनि उनावसो जों सोरखौबा मुर्ति बानायना सावनाय सोरखौबा जुथादो आथिंदो गाफ्लेनाय बेखौ खामानिखौ माव आरो ओरैबायदि माने बेखै गाफ्लेदों बेखैबो गाफ्लेदों हमना ला बे बिपिएफ पार्टिनि हमना ला बे एबसुनि आरो इउपिपिएलनि दिनै जों बर' बिदा फंबायसो नङा होमबा दिनै बिसोरबो एकदम सानदों इदिसो जानांगौ बिसोरबो सानदों बिदि जानांगौ बिसोर बेफोरबायदि दा बेयाव ओरैबायदि दुङाव थासारि सोमजिदों नों सिखा लादोंबा आं रुवा लागोन बेफोरबायदिसो जागासिनो दङ आंनि साननायाव किन्तु बे दा जाथों होननानै आं लुबैयो आरो दा जाथों होननानै माने आं गुरै गासिखौबो खावलायो बेफोरबायदि जालांबाय थायोब्ला इयुनाव जोंनि बर' हारिया सिखा रुवा लालायनाया जागोन बेखौ रोखा नुहुरो जों बाराद्राय राजखान्थिनि माने फोथाराव आगान होनानै बेफोरबायदिया सोमजिदों आरो दा गुबै जों फैदो बाथ्रायाव पिआइएल केस होनाया मानि दफानि माने मा दफानि सायाव होदों मेना बुंबाय जेनेबा ना गामि दानख'नाय बेफोरबायदि गामि दानख'नो मोना सोसननो मोनगोन किन्तु दानख'नायखौ मोना बेखौ आपिल खालामदो ओमफ्राय ओरैनो गोबां कमेन्ट होदों सनितपुरा बिश्वनाथआ हाबजानो बानानै पिआइएल केस होदों आरो सानैसोआ बुंदों माने बिटिआर एकर्डखौनो गासिखौबो बेखौ केस होदों होननानै किन्तु सालिजारि नायनानै जों नुबाय आरो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया बेबो बुंबाय क्लियारिफिकेसन होबाय जों मिथिबाय आरो गोबाङानो मिथिबाय दा किन्तु फार्स्टआव मिथियामोन किन्तु बेफोरबायदि दुङाव थासारिखौ हरथात मोनसे आवसिया सोमजिहोनाया जोंनि बर' हारिनि थाखायसो खहा जादों जोंनि बर' हारिनि बिदा फंबाय बुलाय होनाय सैलायि एना एनि जाहोनायसो सोमजिदों किन्तु बेफोरबायदि जाथावना नङामोन आरो जों गिबियाव मिथिग्रोनांगौमोन पिआइएल केसआ मानि थाखाय आरो पिआइएल केसखौ मानि थाखाय होदों बेखौ मिथिग्रोनांगोनमोन दासिमबो मिथियाखै खायफा ओरैबायदि मानसि दङ दासिमबो मिथियालासिनो फेसबुकफोराव इउटुब चेनेलनि बिदिनो कमेन्टफोराव बिराद नांलायगासिनो दङ सोरबा फनजों सोरबा मेसेन्जार वाट्सएप बायदिफोराव किन्तु बेफोरबायदि जानो नाङा गिबियाव मिथिग्रो पिआइएल केसखौ मानि थाखाय दं आरो बे पिआइएल केसआव मा दफाखौ गनायथाव नङा बेफोर जाथावना नङा होननानै लिरनाय दं बेखौ मिथिग्रोनाया मोजां गिबियाव जोङो बिपिएफ इउपिपिएल बेखौ ज्राब दोनथ' जों राजखान्थिखौ ज्राब दोनथ'लाय गिबियाव जों गावनि बर' हारिनि थाखाय खौसे जानानै माने बर' हारिनि थाखाय सानग्रो पिआइएल केसआव मा लिरनाय दङ बे सोरबा बिपिएफनियानो जा सोरबा इउपिपिएलनियानो जा जायखौ पिआइएल केस होदों बे गनायथाव नंगौना नङा बेखौ सानग्रो एक्सुवेलि आं बुंगोन किन्तु बे गनायथाव बे पिआइएल केस होनायासो गनायथाव किन्तु बै बिटिआरनि एग्रिमेन्टआव थानाय मोननैसो दफाफ्रा गनायथाव नङा दै पिआइएल केस होदों किन्तु बिपिएफनि होदों होननानै जे आं बिपिएफनि सापर्टार जानानै बुंदों बे नङा जों गिबियाव मिथिग्रोनांगोन बे पिआइएल केसआव माखौ माने बाजानानै पिआइएल केस होदों बेखौ मिथिग्रोनांगोन ओरैनो आबां जाबां कमेन्ट होदों आबां जाबां सोरबा बर' हारिनि दैदेनगिरि एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि सोरबा बेफोरबायदिनो गिदिर दैदेनगिरि एबा बोसोनगिरिफ्रा बायदि बुंदों निउस मिडियाफोराव किन्तु जों बेखौ गनायना लानो नाङा एक्सुवेलि दानख'नायाव सोरबाया बुंदों गुबुन हारिखौ दानख'नानै बर' हारिखौ सोसननायाव नोंस्रा मा लस दङ मा खहा जादों नोंस्रा मा बा जादों होननानै बुंदों एक्सुवेलि बेयाव लिरनायबो गैया जे बर' हारिनि गेजेरावल'
बर' हारिनि गेजेरावल' जोङो जेनेबा खामानिखौ मावगोन माने बेलेग हारिखौ जों ज्राब ज्राब दोननोसै माने बेलेग गामिखौ जों गारनोसै गुबुन हारि बर' हमना ला गुबुन जाथिनि खामानि मावला जोंनो नांला बिसोरखौ आसामनो गथायनोसै माने आसाम सरकार आसाम गभर्नमेन्टनो गथायनोसै बे गामिखौ जों लाला बिसोरजों गोरोबनानै खामानि मावला आरो मोनसे खोथा माने दाजाबनायाव सनितपुर बिश्वनाथ बिसिम दाजाबहैगोन एक्चुअलि बेबो लिरनाय गैया हाबगोनसो होनदों खिन्थु बेयाव रोखा रोखा लिरनाय गैया आरो मोनसे खोथा जोंनि बर' हारिनि बिर जोहोलावखौनो बुंनांगोन नङा होमबा जोंनि बर' हारिनि थाखाय जिउ बावसोमनानै बर' हारिखौ गेरेमसा महर माने होनो बड'लेण्ड सोरजिनो नाजागिरि बर'नि एक्स एनडिएफबि माने दाथ' जेनेबा एक्सआनो बुंनांगोन जेनेबा एनडिएफबिनि दैदेनगिरि एबा आफादगिरि लिडारफ्रा बेनि गाहाय लोगोसे बिसोरो दासिमबो जेलाव दङ थैजासिम बिसोरो दासिम उदां जानो हाया पिआइएलआव जा दङ माने मेना बेनो गामि दानख'नो मोना आरो बे आरो गोबां दंबावो दफाफोर आं फारसेनिफ्राय बुंजोबाखै सर्ट नोंथांमोननो बुंदों मानि थाखाय मानो होनबा गोबाङानो मोनथिया हसिया दासिमबो नांलायगासिनो दङ कमेन्ट जेनेबा फेसबुक सोरबा वाट्सएप फन कल बायदियाव जाहाथे बेफोरबायदि जाया जों पिआइएलनि फारसे जों मिथिबाय थारैनो सानसुमा खुंगुर बसुमतारी साराबो बुंबाय जेनेबा जोंथ' बेफोरबायदि दाजाबनायखौ जों बाजानायनि थाखाय जेनेबा बाजानायनि थाखाय पिआइएल केस जायाखै बिश्वनाथ आरो सनितपुरा सोजानो हाथों आरो सोनाङा होननानैथ' पिआइएल केस जायाखै बेयावथ' लिरनाय गैया होननानै पुरा क्लियारिफिकेसन होखाबाय आरो जोंबो बेखौ मिथिनाया गोनां नङाबा बेफोरबायदि मिथियाब्ला आरो बुजियाब्ला जों बेफोरबायदि मा अर सावलायनाय गाबोननो मेन मानसिखौनो एकदम गोथां सावलायनायबो जागोन बेफोरबायदिबा एक्चुअलि बेफोरबायदि जानो नाङा अब्ला जों मोनथिबाय नङा होमबा दा बे गनायथाव नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर जोङो आंनि बायदिब्ला दै जोंथ' बुंला नोंथांमोना मा सानो मिथिया आंनि बायदिब्ला बेफोरबायदि गामि दानख'नाया साजाथाव नङा आरो रन्जन दैमारि सारमोनजों लोगोसे जिमान जेलाव दङ आरो किमान केस दङ बेफोर थाबै माबानांगौ आरोना बिसोरो उदां जानांगौ आरो बेफोरबायदि थाबै सुस्रां जानांगौ बेनो जों सोरखौ मान होआ सोरखौ मान होयो बयखौबोथ' होयो सोरबा प्रमद सार सोरबा दिपेन बर' सार सोरबा सानसुमा खुंगुर हाग्रामा महिलारि गोबांखौनो जों सनमान होयो खिन्थु सोरखौबा जुदि मानसि मेगनजों एबा बिनि मावनायखौ जेनेबा जों मेगनजों नुदोंब्ला खोमाजों खोनादोंब्ला जों बेखौ मुर्दाबाद होननो आरो जोङो बिनि मुसुखा सावनो एबा बेखौ गो बेक होननानै हैस्रि खावनोबो जों फासयनानै थाया खिन्थु जों बेखौ सानग्रोनांगोन बे नंगौना नङा बेखौ जों मावनायनि सिगां बेखौ सानग्रोनांगोन बे खामानिया थारैनो जों बर'नि थाखाय गनायथाव नंगौना नङा आरो सैथोआ मा बेखौ मिन्थिग्रोनांगोन जोंबो गो बेक सोरखौबा मुर्दाबाद होनदों सोर दैदेनगिरिखौ होनदों नोंथांमोननो प्रुफ नांगौ नामा आंनाव भिडिअ दङ आंबो सोरखौबा मुर्दाबाद होनदों सोरखौबा जिन्दाबाद होनदों जोंबो आन्दलनाव थाफानानै माने धरनायाव थाफानानै जोंबो सोरखौबा मुर्दाबाद होनदों सोरखौबा जिन्दाबाद होनदों सोरखौबा लं लिभ होनदों खिन्थु बेनि बुंनायाव सैथोखौ जों गाव गावनो बिजिरनानै नायनांगोन दा जाबायदि जोनाय गाग्लिनाय सावगारि सावनाय बानायनानै मुर्ति सावनाय बेफोरबायदिया जाथावना नङामोन दा जिबायदि जेनेबा बिपिएफ पार्टिनि होननानै बुंलायनानै इउपिपिएलनिया सावदों आरो बिपिएफ पार्टिनिया माने बिपिएफ सापर्टारफ्रा हमना ला मोननैबो सापर्टारफ्रा बेबा बे सावलायलायदों बेफोरबायदि जाथावना नङामोन आरो जाथावना नङा गोबां बाथ्रा दङ बुंनानै फोजोबनो हाया खिन्थु आङो सोरखौबा सापर्ट होनानै एबा सोरखौबा गाज्रि बुंनानै दिनैनि बे भिडिअ आं नोंथांमोननो बुङाखै जास्ट आं नोंथांमोननो गुवारै फोरमायबाय बे पिआइएल केसाव बेफोरबायदि केस होनाया गनायथाव नंगौना नङा मा राजखान्थिखौ आं गाज्रि बुंनो बबे राजखान्थिखौ आं मुं थांखिनो गाज्रि मुं सुनो बयबो गावबा गावनि
खामानिखौ मावो खिन्थु एगेन्स्ट पार्टियासो बैखौबो मावनांगौ बै मावनाङा होननानै बेखौ मा होनो सालियो सान्द्रिजों दा बेनो बे सालिनायाव माइ गाबा थालांदों ना माइरंआनो थालांदों बेखौ जों गाव गावसो नायनांगोन एबा बासिनांगोन नङा होमबा आसा आं बाराखौ बुंला जोबोद दुखुनांथाव बेफोरबायदि मेन खोथाया ओरैबायदि दै आंनि साननाय बिश्वनाथ शनितपुरा हाबथारनांगौ मानो होनोबा बिश्वनाथ शनितपुरा दासिम दिनैसिम गोजोननाय गैया मानोबा बिटिआरआव डाइरेक्टलि बिसोरना हाबगोन लिरनायबो गैया आरो दासिमबो हाबाखै बेसेबां बोसोर जाखो गुबुन जिल्लाफोरनिया आवाज गैया खिन्थु शनितपुर आरो बिश्वनाथआ दासिम आवाज होगासिनो दङ फेसबुकफ्राव कमेन्टफोरखौ नायोब्ला आरो निउस मिडियाफोराव बुंनायफोरखौ नायोब्ला बिसोरनि दुखु फोरमायनायखौ नायोब्ला थारैनो बिसोर दासिमबो गोजोननाय मोनाखै मानोबा बिसोर हाब्लासो गोजोननाय मोनगोन जोंबो गोजोननाय मोनगोन नङा होमबा बिश्वनाथ शनितपुराव जिमान दुखु खस्थ सहायनानै दासिम दुखु खस्थयैनो दङ बेखौ जों नुदों